हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै ला। कमेन्ट खालाम, लोगोसे शेयार खालाम। जेब्ला नोंथाङा कमेन्ट खालामगोन अब्ला आं नोंथांनि चेनेलखौ फिन साबस्क्राइब खालामनो हाफिनगोन। नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ नाय। बे आंनि चेनेलनि गिबि भिडिअ'। नोंथाङा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो। बे चेनेलनि लग' आरो बेयो चेनेलनि इन्ट्र'। नोंथांमोना जुदि चेनेलनि लग' आरो इन्ट्र'खौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम।